खुलुमबाय बयखौबो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नैबे भिडिअआवहाय आङो रायजो राजानिफ्राय बेसेबां अनसुंथाइ मोनखो बे अनसुंथाइखौ आङो नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो होननानै फैबाय। आङो सिगाङाव बेखौ खिन्थाग्रोनो सानो आंनावथ' केसआ नांबाय, नाथाय आं बे केसखौ फोजोबनो थाखाय बबेनिफ्राय फैसा बुथुमखो नैबेखौ आङो सिगां नोंथांमोननो फोरमायग्रोनो गोसो जायो आरो बिनि उनावहाय आङो नोंथांमोननो फारियै गासैखौबो खिन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै खोनासंलांबानो जाबाय, अब्लासो नोंथांमोना बुजिनो मोनगोन। गिबियावनो आङो खोन्थाग्रोनो गोसो जायो नैबे स्क्रिनशटआव नुनायखौहाय आङो इमारजेन्सिलि बे सासे लोगोखौहाय नागिरनो थिननानै बिहरनाय जादों। बे 7,000 थाखाखौहाय बे बिथांनावबो गैयामोन फैसाया, थेवबो बिथाङा आंनि थाखाय खस्थ' खालामा। गोबां मानसिफोरनाव हामफ्ला थिमफ्ला नागिरनानैब्लाबो आंनो बे 7,000 थाखाखौ बिथाङा जगार खालामनानै हरदों। बिनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि खैफोदनि समाव हेफाजाब होनायनि थाखाय। आरो नेक्स्ट आङो सासे मानसिनाव 3,000 बिहरबावदों। बे मानसियाबो बिनावबो फैसा गैया, बेबो आंनोहाय बे 3,000 थाखाखौ जाय स्क्रिनशटखौ नोंथांमोना नुगासिनो दङ बेखौबो बिथाङा गावनियाव गैयालाबो लोगोफोरनिफ्राय लाथु लुथ' खालामनानै आंनो हेफाजाब हरदों। थेंक इउ नोंथांमोननिसिम आंखौ इसिबां सापर्ट होनायनि थाखाय। दा आंनि केस उइथड्रआव थांदों जाहैबाय टटेलि 8,500 थाखा, 8,500 थाखा टटेलि केस उइथड्र खालामनायाव आङो हरबाय बे 10,000निफ्राय। दानिया फैदो अनसुंथाइया आंनि बेसेबां जाखो गोबां रायजो राजाया मिथिनो लुबैदों। बेनिखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैदों आरो खोन्थायाब्लाबो दुखु मोनगोनलायना, गोबां मोननानै जाबाय बेफोरबायदि जागोन ना। बेनिखायनो आङो खिन्थानोसै। बेवहाय गोबां मानसिया खम हरनो हानाय, गोबां हरनो हानाय बेफोरबायदि दं। आं बेवहाय थाइसेब्लाबो आङो गालाङा, गासैखौबो आङो लालांजोबगोन। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायो, सोरबा बायदिया थाइसे थाइनै बेफोरबायदिबो हरनाय थानो हागौ। बेनिखायनो आङो नोंथांखौ खावलायो बेयाव जेबो साननाङा। मानोना बेयावहाय सोरनिबा थाइसे थाखा हरनायजोंबो गोबां मदद मोनो। मानोना बेयावहाय 1,000 जानो थाखाय थाइसेल' खम, नाथाय बियो बिथाङा गावनि थाइसेखौलाबो हरदेरदोंब्ला बेयावहाय 1,000 जाफैगोन। बिनि थाखायनो थाइसे थाखाजोंब्लाबो गोबां मुलाम्फा दं, लाब दङ। बेयावहाय फैसाया फैसाखा, माने बेयावहाय गेदेर उन्दै साननानैहाय लाब गैया। आं नोंथांमोननो गिबियाव फरायना होनो सानो। गिबियावनो दङ जाहैबाय प्रदीप राभा, बिथाङा हरदों आंनो 1 थाखा। नेक्स्टआव दङ जाहैबाय लाइसा बसुमतारी, बिथाङा आंनो हरदों 38 रुपिस, 38 थाखा। आरो नेक्स्टआव दङ जाहैबाय मनज बसुमतारी, बिथाङा 101 थाखा आंनो हरदों। आरो दंबावो जाहैबाय मनज कुमार ब्रह्म, बिथाङा 2 थाखा आंनो हरदों। आरो दङ जाहैबाय जुवेल इस्लारि, बिथाङा आंनोहाय 20 रुपिस हरदों। आरो दङ जाहैबाय दिनेश्वर नार्जारि, जै बर' हारिनि, बिनि नामानो बिदि, बिथाङा आंनो 100 रां हरदों, 100 रुपिस हरदों बिथाङा। आरो दङ जाहैबाय भपेन बसुमतारी, बिथाङा 50 रां हरदों आंनोहाय, 50 थाखा। आरो दङ जाहैबाय बानसाय बसुमतारी, बिथाङा आंनोहाय 500 रां हरदों, 500 थाखा। दङ जाहैबाय आरबि ब्लग, बिथाङाबो 500 थाखा हरदों। आरो दङ जाहैबाय संगिता दियारि आरो चित्रा बसुमतारी आरो आनिता बार', बिथांमोना साथामबो 500 हरदों। गासै मिलायनानैहाय 1500 थाखा साथामजों बिथांमोना आंनो हरदों। बिनि उनाव दङ जाहैबाय आदा आलफ्रिद, आदा आलफ्रिदनाबो आंनोहाय 1,000 थाखा हरदों। आदा आलफ्रिदना आंनो जाहैबाय बिजु गयारि, बिजु गयारियाबो आंनो 500 थाखा हरदों। बेखिनि सुबुंफ्रानो आंनोहाय अनसुंथाइ हरनाय जादोंमोन। आङो दानिया नोंथांमोननो खोन्थागोन टटेल बेसेबां जाखो। फैसाया जादों जाहैबाय गासै टटेल गासैखौ रुजुजोबनानैहाय, गासैखौ दाजाबजोबनानैहाय 4,315 थाखा। नैबेखिनियानो लोगोफोर आंनि बे अनसुंथाइया। जायफ्रा आंनि दुखु आरो खैफोदखौ नुनानै आंखौ बेखिनि रांखौ आंनोहाय हेफाजाब होबाय, बे रांखौ हेफाजाब होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आरो फैबाय थानाय समफ्राव सोरबाफोर बिदिनो खैफोदनाव गोग्लैनानै दङब्ला आंबो बेखौहाय आंनिफ्राय हानायमानि मदद होनो नाजागोन। मानोना मदद आरो हेफाजाब होननाया फाला बदलसो। दिनै आंनियाव गैया नोंनियाव गैया आंनियाव, बैफोरबायदिसो मदद आरो हेफाजाब होननाया। बेनिखायनो बिथांमोना जेनाखि बे आंनि दुखुखौ नुनानै आंनि बे प्रब्लेम, आंनि बे खैफोदनाव
हेफाजाब होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावनो थाखाय आंनि खुगायाव राव गैया आरो आङो इसिबां मोजां बाथ्राबो बुंनो रोङा। जेनाखि नोंथांमोना आंखौ अननानै हरबाय बेनो जथेस्थ' आरो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा रोजा खुलुमनाय थायो। आंनि बे आनजादखौ नुनानै नोंथांमोना लैहोर लैहोरब्लाबो फैनानै गरसेब्लाबो गरनैब्लाबो दान होफैदों। बिनिखायनो आङो आंनि खुगाजों बुंलाङो, नोंथांमोनजों लोगोसे इसोरा अरायबो थाथों आरो अरायबो बेंफ्लायनानै लाखिबाय थाथों नोंथांमोनखौ। नोंथांमोना इसोरनिफ्राय आशीर्बाद मोननाय बायदि आंनिफ्राय बेनो आर'ज। दा केसआवथ' थांबाय जाहैबाय 8,500 थाखा। माखासे थाखा थांनायफोरखौ आं बै लाथ'नायफोरखौ हरफिननो थाखाय आङो बै न'खर मालिकनावहाय माने डिमान्ड खालामगासिनो दङ, बिगासिनो दङ। नाथाय बिथांमोना र' होननानै दङ, ना होनाखै होननायालाय। नाथाय बिथांमोना मा खालामो नायनि, समा बबेजों दैदेनलाङो। दा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर। आङो नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियारै हिसाब खालामनानै आरो आङो बे एसे अनसुंथाइ बिनायावहाय गोबां रायजो राजाफोरजों रायजाबाय, लाजि फोनांजाबाय। नाथाय आङो जेबो सानाखै, थेवबो एसे लाजिनाय मोनदों। आंबो अनसुंथाइ बिनो लाजिखायो, माने बुंजानाय हिसाबै भिखारि थिखारि बेफोरबायदि बुंजानाय हिसाबै एसे लाजिनाय मोनदों। माने आंबो लाजिबांसिनैसो बिखादों, माने उफाय गैयैयावसो। आंनियावबो न'खराव दंनायमोनला आं बेबायदि अनसुंथाइ बिया, माने आं होबावगौसो आंनियाव दंनायमोनला बिदिसो आंनियाव गोसोबायदि माने आंनावहाय थोजासे दंनायमोनला आङो सुबुंफोरनो हानायमानिखौ होबावगौसो। नाथाय दा आंसो गैयै हिसाबैहाय बिनो गोनां जादों। दा माथो उफायबाव, उफाय गैयैयाव बिनांबाय। गावनि गुन्थुमखौ फाननानैब्लाबो, गावनि महर मुस्रिखौ फाननानैब्लाबो माथो खालामनो, समानो थिनबायब्ला बे राहा गैयै खालामनानैहाय दिनैनि भिडिअ'खौबो बेयावनो फोजोबबाय आङो। भिडिअ'आ गोलावबो जाबाय, बांद्राय गोलाव जायोब्ला बरिंबो मोनो नायग्राफ्रा। बिनिखायनो जोबजासिम नायदों। भिडिअ'खौ लाइक होब्लानो जाबाय। आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो। मानोना गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैयो। मानोना गोबाङानो बेल आइकननिफ्राय माने गोबाङानो भिडिअ'खौहाय नटिफिकेसननिफ्राय नाया। बिनिखायनो माखासे इउटुबारफोरनि नटिफिकेसना अफ जानानै थायो। आंनियाबो गोबां अफ जानानै दङ। माने भिडिअ'खौ नटिफिकेसननिफ्राय नायाब्ला, बै नटिफिकेसन थांनायनिफ्राय नों क्लिक खालामना नायाब्ला नटिफिकेसना थैयो, माने अफ जानानै थायो। माने बेखौहाय अफ खालामफिननानैहाय अन खालामफिननांगौ आरो, होमब्लासो नटिफिकेसन थांफिनो, बिदि जायो। गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय।